दिनै बनरगाव ब्लक कमिटि बे ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे इन्टार प्राइमारि फुटबल टुर्नामेन्ट बेवहाय दिनै जोबथा बादायलायनाय बेयाव बादायलायनायाव आंखौबो सासे आलासि महरै लेंहरदों दा फैनानै गोजोननाय मोनदों आरो बे खेलाखौ दिनै नुबाय बेवहाय माने माखासे बायजोनिबो गेलेग्राफोर दङ दिनै हलिचरन बिथाङाबो गेलेफैदों कलम्बियानि प्लेयार सानै दंफैयो बिथांमोनाबो गेलेफैदों दा बेवहाय नुनो मोनदों जोंनि ओनसोलनि माखासे लाइमोनफ्रा एनकारेज जादों फुटबल गेलेनायखौ नुनानै आरो बेबादिनो जों इन्टारनेशनेल आरो नेशनेल प्लेयारफोरजों गेलेफानो मोनोब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा माखासे स्किलखौ सोलोंनो हायो निस्सय दिनैनि बे आफलागाव फोथाराव दिनै इन्टारनेशनेल प्लेयार दिनै आइएसएलआव गेलेग्रा प्लेयारफ्रा दिनै माने आगान होफैदों हिसाबै गेलेफैदों हिसाबै हयथ' मोनसे मेम'रेबल जायगा जासिगोन बियो आरो बे ओनसोलनिफ्रायनो हयथ' जों इयुन समाव जों मोजां गेलेगिरि मोननो हागोन बेखौ जों हास्थायनो हायो जोंनि बिपिएफ हान्जानि जे उद्देश्य लक्ष्यफ्रा बेनो जों इयुन जोलैखौ जाहाथे गेलेनाय बिथिङावबो आवगायलांनो हायो फुटबलल' नङा जोङो क्रिकेट गेलेनाय जोङो काबादि गेलेनाय आर्सारि गेलेनाय एथलेटिक्स गासिबो बिथिङावनो जों जोंनि इयुन जोलैखौ आवगायलांनो थाखाय जोङो साखाफारा जादों मैया जोङो इयुथनि मोनसे टिमा दिनै गरेस्वराव थांनानै सासे आन्डार 14 क्रिकेट गेलेग्रा आसामनि चेम्पियन जानाय बे लाइमोन गथ' जोंनि कर्मदेब दास होननायनो जोङो हाग्रामा महिलारि सार्ट थिननाय बायदि जोङो 1 लाख रां बिथांनि सोलिनायनि थाखाय हैदों आरो इयुनाव जाहाथे मोजां गेलेलांबावनो हायो प्रेक्टिस खालामनायनि थाखाय थिग बेबादिनो फुटबलावबो जोंनि मोजां गेलेगिरि दंबा जायफ्रा माने स्टेटआव बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा सेन्ट्रेल माबा नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु मोनगोन दा बिथांमोननोबो जोङो राङारि अनसुंथाइ होनायनि बेबस्था दिनै जों बिपिएफ दोलोनिफ्राय खालामगासिनो दङ आरो स्पेसियेलि जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव जों मोनफा मोनफा इयुथ फेस्टिभेल खुंनायनि थांखि लादों जोङो सावरायगोन साननै सानथामसोनि उनावहाय दा बेयावबो जोङो गोबां गेलेनायनि इभेन्ट्सफोर दिनै लानो सानदों एथलेटिक्स कालचार आरो स्पर्ट्स बेफोरखौ लानानै जोङो बेफोरखौ खालामलांनो सानदों जाहाथे जोंनि बिटिसि ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे जोंनि इयुथ्सफोरखौ जे टेलेन्टखौ जों एक्सप्लइट खालामनो हायो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जों माने गाव रोंगौथिखौ जों इस्टाब्लिश खालामनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों लाइमोन मोजां गेलेगिरिफोरनि थाखाय बेयो अलरेडि जोंहा थांनाय बिटिसि इलेक्सन बेवहाय जोङो मेनिफेस्ट'आव सोखादोंमोन आरो एसेम्बलि इलेक्सनावबो जोङो जोंनि बिपिएफ पार्टिनि मेनिफेस्ट'आव सोनानै लाखादोंमोन दा बे स्पस्ट' खोथा जायफोर नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनानै देरहासार जाबोगोन बिथांमोननि थाखाय 3% खथा रिजार्भेसन हिसाबै बेखौ लाखिनाय जादों दा बेबादिनो दा सोलिबाय थानाय रिक्रुटमेन्ट प्रसेस बेफ्राव जोङो माने जोंनि स्पर्ट्स पार्सनेलिटिसफोरनो बे खथाखौ होनाय जागोन मानसिफ्रा बुंसोलायदों जे बिटिसि सरकारनि समाव जे गिदिर गेलेनायफोरखौ खुंनो हायाखै आरो मानो लाबाखै होननानै बिदि बाथ्रा सोंथि खालामदों बे सोरबा दुरान्ड कापनि थाखाय बुंनो हागौ आइएसपिएलनि थाखाय बुंनो हागौ दा दुरान्ड कापआ जे बड'लेण्डआव जाबाय थानांगौ बे नङा बिथांमोना जायगा सोलाय खालामो मालाबा कलकातायाव खालामगोन मालाबा चेन्नाइआव खालामगोन दा देग्लाय माने कनसिकिउटिभलि माने 2 टाइम्स दिनै बड'लेण्डआव जाखांबाय ओंखायनो गुवाहाटियाव खुंहैदों बा जोङो 5 बोसोरनि उनाव जों लाबोफिननो हागोन दा अलिम्पिक खेलाखौ जेरेखम जायगा सोलाय खालामो नेशनेल गेम्सफोरखौ जेनेबा जायगा सोलाय खालामो दा दिनैहाय 2036 सनाव अलिम्पिक गेम्सआ इन्डियाआव जाफैनो नागिरदों माने 2030 सनाव कमनवेल्थ गेम्सआ जोंनि इन्डियाआव जाफैफिननो नागिरदों बेफोर मोनसे सर्सा जागासिनो दङ दा बिदिनो जायगा सोलाय जाबाय थागोन दा बेबादिनो दुरान्ड कापआ हयथ' 5 इयार्सनि उनाव जोंनाव फैगोन मालाबा नेशनेल गेम्सआ जोंनि बड'लेण्डआवनो खुंनानै हरनांगौ होननानैबो मोनसे अफार फैनो हागौ दा कमनवेल्थ गेम्सआव जोंनि बड'लेण्डआव 2-3सो खेला सालायनो हयथ' दैथायहरनो हागौ दा बेवहाय जों माखासे बेरेखा दोलोनि मानसिफ्रा जेखि बुङा मानो बे माने सिस्टेम थायो नियम थायो जायगा सोलाय खेलाखौ खालामबाय थायो देग्लाय जोङो बनरगाव ब्लक कमिटिनि जेनाखि इन्टार प्राइमारि जे फुटबल टुर्नामेन्ट देग्लाय आफलागाव खालामदों खालमासि जों बनरगाव फोथाराव खालामगोन खाग्राबारि फोथाराव खालामगोन जों फिर खालमासि मागुरमारियाव खालामहैगोन फिर खालमासि जोङो माबायाव खालामहैगोन सुखानजराव खालामहैगोन जेराव मोजां फोथार दङ मोजां पार्किंनि बेबस्थाफोर दङ जोंनि गेलेगिरिफोर माने बेहाय माने बास पार्किंनि थाखाय नायग्राफोरनि थाखाय मोजां एकमडेट खालामनो हानाय जायगाफोरखौ जों नागिर बेफोरखौ खालामबाय थानाय जागोन दा बेवहाय माने खुनु राजनितिक खालामनायनि बे माबा नङा साबजेक्ट नङा बे बिथांमोना जेखि होना मानो जोंहा बेहाय बुंनांगौ गैया जा जोंनि स्टाइलाव जों थांबाय थागोन